फाननानै मोननाय फैसाया बिसिनिल'थार थैदो दानाबा लावदुम फिथानि ब्रान्स खुलिनो नागिरनाया दाब दाब जायगायाव फिथा दखान खुलिनो साननाया थैदो दानाबा हाफां थैदो मानसिफोराबो सिनाकिफोरा बाखि जाहैबाय थायो नालाय बिथावाबो माथावाबो सिनाकिफोराबो जिक्का जिक्का दखान होदों होननानै फ्रियाव मोनजानो लुगैयो आरो अमा राजालाय बिराद बाखि दं दिनै अमा राजाखौबो गारां बेनावबो फैसा बिहैथारगोन आं बिहामजो औ आयै हाब हनै गथ'फोरखौ गारनानै मा फैसा सानबाय थाखो नोंलाय माबायहाय आयै लावदुम फिथा फाननानै मोननाय फैसा बेखिनि फैसानि थाखायनो इसिबां खस्थ' गथ' गथायखौ गारनानै फिथा फानहैबाय थायो नोङो आयै खस्थ'नि फिथाया जोबोद गोदै जायोनो बेखायनो जानाय नायनो लुगैदों आंबो बेनिखायनो फैसा मोनगोन साननानै फिथा फानगासिनो थेवबो गथ' गथायफोरखौबो एसे नोजोर हो उन्दै जेवजा गथ' सासेबा बेलेगमोन सानै गथ' नायनायाबो धेमालि नङाना बेनिखायनो फिथा फाननायाव दा गोसो होबाय था गथ' गथायफोरखौबो एसे नोजोर हो दा आं अफिसाव थांनोसै माखौबा बिबै जानानै फिसौफोरखौनो नाया अफिसाव थांनो मालाय बिबैफोरा जि गथ' गथाय बामो बेहा माबा अफिसनो नंमारगौ मानसिफ्रा ओरैनो होनमारा बिमानि बिमा बिफायासो बांसिन फिसौखौ अनो होननानै बिफानि बिमा बिफाफोरा बारा फिसौखौ अना होननानै नंमारगौ नामासै नै सान्थौगिरिया बांद्राय सानब्रेखायो दालाय नङा बिमानि बिबै बिबौफोरासो बांसिन अनखायो माथो फिसौफोरखौ बिफानि खानदानफोरा बारा अना माथो बेफोरबायदि जायो नामा गासैबो समान नङा बयबो अनखायो देलाय नाजोबदां खोन्थालाय नोंसा आइनि आबै आबौआ नोंखौ बांसिन अनो ना नोंसा आफानि आबै आबौआ बांसिन अननायमोन देलाय खोन्थालाय आंहाथ' रावबो बेबायदि आबै आबौ मोनासैलै गैयालै हाफां आफानि साइडनिखौबो नुवासै आइनि साइडखौबो नुवासै उन्दैयावनो गोमाजोबदों आबै आबौमोना थाखो थाखो फैसा खुस्रा माथोलै हाफां आयौ नाजोबदां आयौ बेखिनि फैसाखौनो मोखाबाय फायसेल' फैसा खुस्राखौनो आयौ मेगन गोसा नाजोबदाङा आइया थाइसे फैसाफोरखौ बा 10 थाखा थाइबाफोरखौ ज' दोनबा बुरजा नुखायो दा मिनिदों थोद आंलाय बहा मिनिखो नोंखौलाय मिनिया जायो माथो गोसो सिङाव मिनिगासिनो है गोसो सिङाव मिनिनायखौबो नुयो नालाय नों हापां लायथो मिनि मारदोंसो गोसो सिङाव हामा राजा हामा गाबनो हामा बुनाय थां माथां जि गाबबाय आयु थोद हाफां गथ'फोरालाय आर'खैबालाय गाबखायोना आयु जि खस्थ' गाहाय सानै गथ' आयु सासे गाबबाय सासे खियो सासे खिबा सासे हासुयो जि खस्थ' मोनबाय नारजिबुदां आरे हाफां बिमा जानायानो बिदिनोखा माथो खालामबावनो आरो गथ'फोरालाय खिगोन हासुगोन बिसोरथ' गावबागाव सुना लानो रोङा ना जेब्लासिम बिसोर गावबागाव सुना लानो रोङा बिमा बिफाया नायखानांगोन ना आं बिराद खस्थ' मोनबाय दै बिराद खस्थ' खाथार माथो बिमा जानो आयौ न'नि खामानिबो माव गथ' गथायबो नाय दखानावबो थां आयै राजा सना फै बामनि फै बेले बेले राजा बेले मालाबानो देरगासिनो माथो सिरिनो नै सासेयाबो गाबलायबाय आइया हाफां गथ'खौलाय मा नायबाय थाखो बुरखायदो गथ'खौ बेबायदि बुरखायो नामा हा नारजिबुदां आं गथ' बुरखायखानायनि मेसिन नामा हो आं रोङो नामा एबारसो फार्स्ट टाइम गथ' जोनोम होदों आंलाय बोरै रोंनांगौ जाखो जारलालै हाफां नोंजोंबो जारला नारजिबुदां सिलथा आं गथ' बुरखायनि गाबना दै बांद्राय गाबबा बुजागोन आंजों गाबनाङा ओइ हाफां गथ'फोरनि खाथियाव मालाबाबो गोरा राव बुंनो नाङालै उन्दैनिफ्रायनो गुरै एसे बुजायनांगौ मा नोंलाय मा बुगोन मागोन दानिफ्रायनो हामा दानिफ्रायनो एसे मोजाङै बुजायाबा रायदबैनो देनां अनब्रेनानै आंनि खर'आव जिरायनानै हासुलाबालाय आंखौ है अमा राजा नांदेर मारनायलै नोंबो मानसिया एसे औ अमा रानियानो दे आं आच्छा अमा राजा दासो गोसोखांदों आं अमा राजाया लावदुम फिथानि फैसा होनो दङ ना आंनो फिथा बाखि जाय जे आंनो फैसा होआखै लायनो थांनि र' आं गोसोखांनायावनो थाथ' दे जारौ नाजिबदां आं अमा राजामोननाव थांना फैनि फैसा लायना फैनि दे थाथ' नोङो गथ'फोरखौ नायथ' ओइ गथ'फोरखौ बेबायदि गारनानै थाङो नामालै हाफां गथ'फोरखौ लानानै थांबा सासे आइखौनो लिंहर
नांसिगोन गथ' बामनो थाखाय साननैसो बिखुनजोआबोथ' बिखुनजो गथ'खौनो नायफिना आरो हौवाखौथ' हौवा मा बुंनो नोंखौलाय बेनिखायनो आइखौनो साननैसो दोनफैनोसै आं दे नों मा खालामो खालाम दे गथ'खौ सासे लांफाबानो जाबाय जागोन दे आफा आइला बिफाखौनो अमा राजा होनदों नों सुवाद एमाव राजा माथो मा आफा होननानै बुंबा जेबो रिप्लाइखौनो होआ बेनिखायनो नामखौनो गाज्रिबायब्रा आच्छा बार' थाइबानि लारु गाबोनसो फरायसालियाव नोंखौ थाफ्लि गोजा जालायनाय बुगोन आं आंबो नोंखौ प्रिन्सिपाल सारनो एरनानै हैगोनब्रा अमा राजा सारा बे गाज्रि होननानै थोद सुवादसाला बिफाजों उल्था उल्था जानो हागौ नामा बिफा इस बिफा बिफाया बिफाखा बिफानि बिफा जानो दाना जानो मा खोथामोन बुं गांगा थफा लथफा हिन्जाव नांगौ लै आफा लखिमपुरनि दे लाबोगोन फिसा मोजाङै फराय दे होफैगोन फिसा मोजाङै फराय थाखा गैया फैसा गैया माजोंसो लाबोगोन नोंलाय बिहामजोखौलाय लेखा रोङा फरा रोङा माब्रैथो फटायगोन नोंलाय हिन्जावखौलाय बाइक लागोन डिएसएल लागोन आरो माथो नांबावगौ बिहामजोनोलाय गारि लागोन बाइक लागोन केमेरा मोजां लागोन आरो माथो नांबावगौ हिन्जावफोरनोलाय बा बेटा दानिफ्रायनो हिन्जावफ्रा मा लुगैया मिन्थिथारो माने नों मिन्थिजोबखायो दानिफ्रायनो जोंनि बैसोनि गथ'फ्रानो जिबायदि केमेरा खेबो केमेरा मोजां मोनो केमेरा इस्लाब होनलायो आफा मालाय खिजाबानो नोंबो जागोन नामा मालाय नालायाव दुगैबानो नोंबो दुगैगोन नामा मोजांबासो मोजांलै एमाव सावलुन बावलुन नङा दानिफ्रायनो हिन्जाव बिफानि सिगाङाव लासिं बिनिफ्राय बिफानि मान सनमानसो जागोन नामा नोंलाय बिफानि नायना होफैनायखौसो लानो ओंखारबावो एमाव बेथा गावबागाव गोसो गावबागाव सेंग्रा जाफिननाय मोनला अमा राजा आच्छा माथो हाफांगालिसो अमा राजा फैसा हर फैसा मानि फैसा बिलाइखौ ब्रा बेलाय हाफां मानि फैसालै आंथ' फैसा बिफां गायना दोनाखैलै बिदि बिफैब्रबबानो फिनस्रिनानै हरनो फैसाखौ माहाय अमा राजा जाबा जानानै बावगारबाय नामा आंनि लावदुम फिथा जानाया माथो जाखो फैसा होआलासिनो लावदुम थाइनै हर होननानै लावदुम फिथा जाहैबाय थानाया जल्दि हर फैसा आंनो माला जादोंमोनथाय आंथ' लावदुम फिथाखौनो सोया माला लावदुम फिथा जालायखोब्रा आंलाय बांद्राय फालतु नङा दै लावदुम फिथा जानायनि फैसा हरनोबा हर आंहा फैसा खम जाथारदों ओरैनो बाहा दखान गिदिर लुनो नागिरदों नों बाखि जायै आंनि दखानखौ फोथैबाय नोङो मा होनखो नोंनि दखानाव बाखि जानानै नोंनि दखाना आंनि थाखायसो थैबाय मासे आयु मालाय हाफां नोङो आयु मासे आयु माब्रा बेलाय जाबा जानानै जाखांनानै दासो आयु मा होनबा जाया हरनोबा हर फैसा आंनो नांफिनगौ आंनो हे हाफां आं गोसोआव गैलालै आं माला फिथा जानायब्रा नोंनिफ्रायलाय अमा राजा फिथा जानायनि फैसाखौ होआबा नोंनि न'आव मा दं मा गैया सेस लानानै थांजोबगोन आं आयु माइसे गाज्रिलै हाफां नोङो माइसे खिबु सेरते फिथानि फैसा बिनो थाखाय न'सिम फैले हे भगबान जालालै नोंजों आं हाफां रोंलालां लबि होना ओरैनो आं नोंखौ माइसे लबियाब्रा माइसे लबिलै हाफां माइसे लबि थाइसे थाइनै फैसाखौबो साननो गोनां जायो मिथिबाय थाइसे थाइनै फैसाजोंसो बुरजा जायो गोदाव सोराव नों 1000 फैसाखौ नोङो 1000खौसो फैसा होननानै सानबा जागोन नामा बेयावबो थाइसे खैथा 1000 दङ माने 1000सो दङ आरो थ' बिदि होननानै थाइसे थाइनैखौ गारजायो नामा फैसा हराबाथाय गरायखौ लाना थांगोन आं आइला आंनि गरायखौ दा नोजोर होलै हाफां आंनि गरायखौ दा नोजोर हो बे आंनि गारिसो ओरैनोबा पेट्रलफोरनि दामफोरा डिजेलफोरनि दामफोरा अरजों ब्लावजोबनानै दङ नैबे गरायखौ दा नोजोर हो हाफां दा नोजोर हो नांगौबा न'खौ लाना थांनो हायोबा थिखांनानै थां थेवबो आंनि गरायखौ दा नोजोर हो लासिं लाजियाबो बाखि जानानै माबायदि थानो हायोथाय मालाबा समाव बाखिखौबो जानो होननानै जायाब्रा सम आरो थासारिनि थाखायसो बाखि जानांगौ जायो दुखिया मानसिफ्रालाय बाखिबो जानांगौ जागोनथ' आरो बेखौनो नोङा बिदि होनांगौ जाबाय एसेथ' बुजि गोरोंबालाय नोंहालाय मानोथो आंनिफ्राय बाखि जानांगौ फैसा थाखानानै मा नों दुखिया फिथा दखानि नामा मा आं माहाजोन फिथा दखानिबानो नों आंनिफ्राय बाखि जाबाय थागोन नामा जल्दि फैसा हरनोबा हर आंनो हरदोलै आफा हरदो बेसेबां फैसा लादोंमोनब्रा नोंलाय बेसेबांमोनथाय आं मिथिलालै बेसेबां फिथा जादोंमोनथाय आं थाइबा जादोंमोन नों थाइबा अब्ला थाइबाबाथाय थाइबायाव 25 नङा होमबा 25 रां 25 थाखा मोनो आं नोंनिफ्राय अमा राजा 25 थाखा आइला 25 थाखा फैसानि थाखाय नों आंनि न'सिम फैनानै आंनाव दावराव फैसा बिफैबाय नोङो हाफां 25 थाखाखौनो आयाव अरे बाबा कोई उठा ले नहीं मुझे नहीं हाफां को उठा ले मा अमा राजा 25 थाखा फैसायाबो गैला नामा नोंनाव एसेबां दुखिया नङा आं 25 थाखा फैसायानो गैया जायो नामा र' लायना फैनि आं मानिबायलै हाफां आं नोंखौ मानिबाय 25 थाखा रांनि थाखायनो नों आंनि न'सिम फैनानै होख्राव फैसा बिफैदों आयौ र' लायथारनि आं हे मादै हाफां नायनि
सासो नामलाय लाफा सायख' नामा मोजांथार लाफा सायख' दाथ' फैसाखौलाय माथो मोनासैलै बहुत दोनखोब्रा माथो गान्दु सिङावबो गैया फैसाया बे हांग्रि मोनदे बहा लाना थांगोब्रा फैसाखौलाय आय माराजा आंहा न'आव थांनांगौ थाब लाबोदो फैसायानोथ' बहा थाबायलांखोथाय आं गान्दु सिङाव दोनदोंमोन बहाबा थाबायलांबायलै फैसाया माराजा नोङो फैसाया आथिं आखाइबो दङ गावबागाव हारसिं थाबायलाङो हाफांगालि फैसाखौ थाबायनो रोङा सानदों नों हो फैसा 10 थाखा 20 थाखा लामा गेजेराव गारना दोनैलाय दानो गैया जाना थांगोन दानो बहा थाबायलांगोन बियो फैसा होननाय बुस्थुआ थाथिरालाय बहा हारसिं थाबायलांनो मिथिबाय आथिंखौ बिसिनिखौ नुवा खिन्थु हारसिं गोमायो मिथिबाय बेनिखायनो फैसाखौ जोबनासो दोननांगौ जोबना दोनबासो थायो नङाबा फैसाया हारसिंनो बहा गोमालाङो बाहाना नोंनि बियो आच्छा बेटिखौ नायनि बेटिखौ बा मालाबानो देरबाय माथो देलायलाय जारे गुफुर गावदां महरा नोंनि नायनो मोजां बायदियाव मारा जाबाय बिनि ससेखौ आरो दा खनसै बिनि ससेबा मामोनलाय आं बेखिनिखौल' रोङो गुफुर गावदांखाय बेखौ खनदोंमोनब्रा ससेखौ रोंगौ आं ससेखौ मामोनलाय ससेया खेबसे नुनायावनो गोरबोखांबाय खेबसे नुनायावनो गोसो दुंबाय आयला बिदिसो होमबा हाफां थांब्ला थां दिनै फैसा गैया थाव लुन रा नोंनोसो हरनो फैसा गैया नाथाय नैबे जारौनो हरनो थाखाय फैसा दङ र आंनि पकेटाव दं नायनि आं नायलाय फैसाया 100 रां दंबावो बेखौनो 25 रांखौ हरनो बालायबावो आरो आङो ना 25 थाखाखौ हरनो बाबावो ओमफ्राय 100 थाखाखौसो हरबावो आरो नों आंनो नोंनि थाखाय हरनो गैथ'वालै नैबे जारौनि थाखायसो ब्रा नैबे जारौनि थाखायसो मा जाबावगोन बे मानसि सासेजों लादो हाफां बिमा जाबाय माथो नों मालाबानो मानसिखौ बिमा जानो समायथाराखै रांखिनिनि दांखासिनो नोंसोर रायलायबाय टाइम गैला आंहा फैसा 100 थाखाखौ दाजादै गथ'नि नामावसो होदों आं आपा सानसे पलिटिकलनि लीडर जानो हागोन आपा नोङो बेटा ये तो अभी शुरुआत है आगे देखो होता है क्या आगे जो होने वाला है बहुत मजेदार होने वाला है माने एक लड़की था ना तेरा एक्स प्रेमिका पूर्व प्रेमिका उसका शादी होने वाला है कल परसों क्या नाम था शमसी ले आई शमसी हमारा जा शमसी का शादी होने वाला है सुना है ना शमसी का शादी होने वाला है मा शमसी हाबा जासिगोन हमारा जा शमसी शादी करने जा रहा है शमसी शादी करने जा रहा है एक बार रिपीट शमसी शादी करने जा रहा है मतलब शमसी शादी करेगा जाबाय बारा होख्रावलायनाय खोमा खाथियाव बुंबाय थाना जाबाय खोनाबाय मोजाङै खोनायाखै खोमा र' खेबसे खोन्थाबावनि आं शमसिया हाबा जासिगोन अमाया शमसिया हाबा जासिगोन खोमा आलौबाय आं खोनाबाय थाथ'दो बाहेराव दसे हाबा जाहैनि आं आक्का दुखु जाहैनो थांनायदों बियो शमसिया हाबा जासिगोन ना दुखु जाहैसिगोन बियो दा आयेमाव थां जल्दि लेखा लाय थां ABCD मखस्थ' फरायनांगौ नों दिनै आय खर' सादों दिनै आंनाव खर' सानायनिबो मुलि दं उदै सानायनिबो मुलि दं गासिबो मुलि दं थां लेखायाल' लाहैग्रो नोङो मेंबायलै मोजाङैनो मोजां फिथाइ सामथाइ मैगं थाइगंफोरा मोजाङै मोजां जाथोंसै दे ओइ सन्थला माथो शमसी दस्तिसो बा मालाय मैगं थाइगंफोर गायसोबायहाय माथो मोजांबो जासोदों नोंना बारि बागाना बेसेथो गोदाव सोराव थाबाय थानो ब्रा बैसोआबो रानायबो रागासिनो थालिर बायदि ग्लब जालांगासिनो बैसोफोरा बेनिखायनो एसे सम मोननायखौनो लानानै मैगं थाइगं बारि बागान बानायला बायदिलां शमसी बेफोरखौनो बानायनानै फालांगि गिदिर खालामनोसै आं साख्रि बाख्रि गुलि मारलाय नांला आंनो साख्रि थाख्रि दे मोजाङानो जाबाय दे ओमफ्रायलाय मा खोथामोन दस्ति माबाहाय आंनि हाबा जासिगोन फैगोन सप्तायाव बेनिनो कार्ड होनो फैदों आं आयु शमसी नों हाबा जानो नागिरदों औ हापां हाबा जानाय बुस्थुखौ ओरैनो इजि मोनथारदों नोङो जानला मोनला हाबा जाखालाबायहाय हाबा जानानै न'खै जोंफोरा गथ' गथायसो बानांदों उफाय गैयाहाय हापां मिथिंगायारि नेमखा आरो माथो खालामबावनो हाबाखौलाय जाखानांखागोन सानसेबाबो बेबो नंगौ नाथाय सिख्लायाव थानाय बायदि जायाहाय हाबा जाखांबा सोलायजोबखायो गावनि मावनो लुगैनाय दांनो लुगैनायफोरखौनो मोना हाबा जाखांबा एकदम बेलेग जाखायोहाय न'खर संसार गाबाथाय बेलेग जाजोबखायो दा सिख्लायाव थानाय बायदि जाया शमसी ओमफ्राय सोरजों हाबा जानो नागिरदों नोंलाय आं फेसबुकनि सेंग्राजोंहाय फेसबुकाव लोगो मोननाय सासे सेंग्रा बेजों हाबा जानो नागिरदों फेसबुकनि सेंग्राखौसो बेबाय हिनजाव दंखायो माखायो गैयाहाय सन्थला आं मिथिखायो गैया बेनाव हिनजाव
दे सानै हयै हाबाखौ डिसिसन लाबानो जाबाय मिथिबाय गोबां बाथ्रा सानलाय सानख्लाय साननानैसो हाबाखौ खालामनो सानदों आं हापां अब्लालाय मोजाङानो बिनिनो हाबानिनो कार्ड रानथिंगासिनो आङो बे कार्डखौ सन्थलानो होखांनायनि उनाव आरो नोंनोबो कार्ड होनो थांनो नागिरदों आं दाथ' लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे नांलाया बे कार्डसा नों बुंबाय फैखागोन आं आच्छा सन्थला फैथारदे आंनि हाबायाव औयासो हिनजाव दङ ना माखायो दे गावहानो नायबायबालाय गावहानो मोजां मोनबायबालाय आरो जोंलाय माथो बुंबावनो दे जाबाय दे ओमफ्राय सन्थला जोंना बिजनेसा मालानिफ्राय स्टार्ट खालामो जागोन दा सप्तासेनि उनाव नो कार्डा दे कंग्रेचुलेसन दे कंग्रेचुलेसन थैंक यू दे अब्लालाय सन्थला थादो आरो हाबां थादो दे जागोन दे आच्छा बे सोमसिया माबायदि हौवाजों हाबा जानो सानमारखोब्रा बेलाय फेसबुकनि सेंग्राबालाय आरो माथो होनबावनो दे जोंहाबो बिजनेसखौ थाबैनो स्टार्ट खालामसै आंबो थांनोसै दे थाथ'दो नोङो दे सोमसिनि हाबानि खौरां खोनानानैलाय आंलाय माथो गोसोखौ बोरैबा मोनदोंलै मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय ओइ सन्थला मालाय अमा राजा खिथ' खिलानानै खारग्रा दिनै एदावनाङालै बेलेग दिनाव एदाव दिनै आं दुखु जानोसो फैदों दुखु जानो जायगा नागिरनो फैदों आं बेनाबाथाय दुखु जानोल' जायगा नागिरबाय थायो जायगाखौ मोनाबेना दुखु जानो थाखाय आंलाय दालाय बहा नागिरना होनो हानोब्रा नोंनोलाय देब्रा नागिरदो जायगाखौ आं दुखु जानोलै गाबनो जायगा नांगौ आंनो गाबनो हो सोमसे हाबा जासिगोन ना बेनिखायनो दुखु खालामनो जायगा नांगौ आंनो होमबा मोनसे जायगायाव लाना थांनि दाउ